खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटिउब चेनेलनि गेजेरजों साफ्रोमनिसिमाव अननाय मोजां मोननाय गोसो गोरबोनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों आरो नोंथांमोनहा आंनि सैथोनि लामा इउटिउब चेनेलखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना जुदि थुलुंगा होयोब्ला अननानै लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामो साफ्रोमनिसिमबो गोसो गुरैयै गंग्लायै नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आरज खावलायनाय जाहैबाय गोजोन्थों आरो आं बे समावहाय मोनसे टपिक लानानै फैदों मानसिनि सोलायनाय बे आयदानि सायावहाय आं नोंथांमोननि गेजेराव गुसुङैहाय बुंनो हास्थायदों जोंनि समाजारि जिबनाव जोंनो सोलायनांगौब्ला गुस्लायनांगौब्ला जोंनो सोलोंथाइ नांगौ सोलोंथाइया जोंनि सामाजिक जिबनाव जोंनि समाजाव सोलायनाय लाबोयो बेनिखायनो जोंनो सोलोंथाइ नांगौ मानसिया गाज्रि लामानिफ्राय खारग'नो हास्थायोब्ला दुखु खस्थ'निफ्राय खारग'नो हास्थायोब्ला मानसिनो सोलोंथाइ नांगौ जेरै सासे सुबुङा गावनि गथ' गथायखौ लानानै मोजां सिमां सुजुयो बियो गथ'खौ खांनायनि गेजेरजों रायलायनाय फेदेरनाय सोमोन्दो लानाय लेखा फोरोंनाय गासैबो बिथिङाव गासै केरिकुलामाव बे गथ'खौ जाहाथे गाज्रि जाया जाम्बा जाम्बि जाया मूर्ख लामाजों जाहाथे थाबाया बेनिखायनो बियो हाजार हाजार खरसा गारनानैब्लाबो सासे बिफाया गावनि फिसाखौ बियो फोरोङो बे फोरोंनायजों सासे मानसिया समाजाव मोजां मानसि जानो हायो आरो बे समाजनि मोजां मानसियानो दिनै हादरनि सासे रायजो बेंगिरि हादर खुंगिरि आरो जोंनि समाजनि सासे मोजां फोरोंगिरि आरो बेनो जोंनि सासे मोजां थुलुंगा आरो सोलोंथाइ होग्रा समाजनि सासे मोजां मानसि आरो बे सोलोंथाइनि गेजेरजोंनो जोंनि समाजा गोग्गो समाज दानो हायो आरो जोङो समाजाव सोलायनाय लाबोनो हायो बेनिखायनो जोंनो सोलोंथाइ नांगौ जोंनो समाजारि जिबनाव बे मोनसे सांसारिक जिबननि समाजारि जिबननि मोनसे सोलायनाय आरो बे सोलायनायखौ साफ्रोमनोबो नांगौ मोनसे सोलायनाया बासायजानो हास्थायनाय थैनायनिफ्राय खारग'नो हास्थायनायनिफ्राय नोङो लुबैयोब्ला नोङो गोसो सोलायनो नांगोन जेरै सासे मानसिया मूर्ख जाबाय गाज्रि जाबाय बिमा बिफानि बोसोन मानिला बे सानफ्रामबो लोंनाय जानायजों दिन थाङो सानफ्रामबो बियो गाज्रि दाखु खामानि मावग्रा जाबाय बे मानसिखौ बिमा बिफाया माजों मोजां खालामगोन बे मानसिखौ डाक्टारनि मुलिजोंबो नोङो हानाय नङा कबिराजनि माबा मोनसे मुलि जुरिगुथिफोर बा जारिनायफोरजोंबो बेखौ नों मोजां खालामनो हानाय नङा बेखौ नों माजों मोजां खालामगोन समाजनि सासे मोजां मानसिनि बानजायनाय प्रार्थना खालामनाय इसोरनो रायथिनाय काउन्सिलिं होनाय बेनि गेजेरजोंसो गोसो सोलायनायनि गेजेरजोंसो बियो गाज्रि लामानिफ्राय गिदिंफिननो हायो मूर्ख लामानिफ्राय बियो गिदिंफिननो हायो आरो बियो थैनायनिफ्राय खारग'नो हायो आरो बियो बासायजानोबो हायो जोंनो बासायजानोब्ला गोसो सोलायनो नांथारगोन जिउआव नोङो गुस्लायनाय जानो नांथारगोन अब्लासो नोङो थैनायनिफ्राय बारग'नो हागोन सासे मूर्खाना मानसिया
लामाजों लावथि थुयै थुयै थाबायलांगासिनो दङ। नाथाय मोनसे लामा गेजेराव दालाङा बायस'नाय। गेजेराव बायस'नाय। बे बायस'नाय लामाजों बे खानाया थुयै थुयै थाबायलाङोब्ला बे गोग्लैलांगोन। बे बारनो हानाय नङा। खारन बे खाना, बे मिथिया। नाथाय सासे मोजां मानसिया बे मानसिखौ नुहोनानै गुबुन लामाजों दैथायलाङोब्ला बे बासायजानो हायो। गोदान लामा सोलायनायजों लाङोब्ला बे मानसिया बे हाखरनिफ्राय बासायजानो हायो। थिग बेबादिनो सासे खाना मानसिया बेबादि थैनायनिफ्राय खारग'नो हायो बादि सासे गाज्रि मानसिया मुर्ख लामानिफ्राय गिदिंफिनोब्ला गोदान लामा लानांगोन। मोजां मानसिनि परामर्श लानांगोन आरो बानजायनाय काउन्सिलिं आरो प्रार्थनानि गेजेरजों, बिस'नायनि गेजेरजों, इसोरनो रायथिनायनि गेजेरजोंसो सासे मानसिखौ जों गोसो सोलायनो हागोन। आरो गोसो सोलायनाया नांथारगोन। बेनिखायनो जोंनि गोथार बाइबेलाव सल'मन राजाया बेबादि बाथ्रा बुंदों। बोसोन बिजाबनि 3:12 जों फरायनानै जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जों फरायनानै नायनि। बिफाया गाव अनसिनाय बिसाखौ जेरै फेङो बेबादिनो फोरबुआ जायखौ अनो बेखौ फेङो। बिफाया गावनि बिसाखौ अनोखाय बि थैजानो गियो। बि गाज्रि जाजानो गियो। बि नस्थ जाजानो गियो। गाज्रि लामायाव थांजानो गियो। मुर्ख जाजानो गियो। बेनिखायनो बे सानफ्रोमबो अननायजों बियो, बानजायनायजों बियो गोथों लामाजों बे फेङो। बेबादिनो फोरबोआबो, इसोराबो साफ्रोमबो मानसिखौ अननायजों बियो नोजोर होयो। बेबादिनो जायखौ बियो अनो बेखौ बियो बानजायो। सोरबा जुदि गाज्रि लामानिफ्राय हान्थिनाय समाव, गाज्रि लामायाव, मुर्ख लामायाव हान्थिनाय समाव बानजायनाय मोनोब्ला बे अननायखौ बियो मोनबाय। बियो खाफाल गोनां। जाय मानसिया मुर्ख लामायाव थाबायफुनाय समाव बानजायनाय मोनबाय, मोजां मानसिनि परामर्श मोनबाय, प्रार्थना मोनबाय, बे मानसिया खाफाल गोनां। मानो? फोरबोआ बेखौ अनो। नाथाय बियो गोसो सोलायोब्ला बे बासायजानायखौ थैनायनिफ्राय खारग'नो हायो। बेनिखायनो जोङो थैनायनिफ्राय खारग'नो हास्थायोब्ला जोंनो गोसो सोलायनाय नांगौ। जिबनाव जों खारग'नो हास्थायोब्ला, बासायजानायखौ लुबैयोब्ला जोङो गोसो सोलायनो नांथारगोन। बेबादिनो नुजाहोजानाय 3 जोंनि गोथार बाइबेलाव 3:19 बेबादि बाथ्रा बुंदों जहना। आं अननायफोरखौ आङो बर होयो आरो बुनायजों गंहोयो। बेबादिनो नोङो गोसो गुदुं जानानै गोसो सोलायदो। फोरबुआ, इसोरा जायखौ अनो, अननायजों बियो गाज्रि लामायाव सोरबा गथ'आ थाबायोब्ला बेखौ बुनायजोंब्लाबो बियो अनो, बर होयो, बानजायो, मोजां लामायाव बे लाबोफिनो। बेनिखायनो नोङो गाज्रि मानसि जानानै, गोसो गोरा जानानै दाथासै। नोङो गोसो गुदुं जानानै, गोसो गुरै जानानै नोङो गोसो सोलायदो। मोजां मोनसे लामा लाफिनदो। मोजां मानसिनो मोजां परामर्श लादो। बानजायनाय नाजावदो। प्रार्थना नोङो नाजावदो। नोङो काउन्सिलिंनो नाजावदो। गिर्जारिफोरनि बानजायनाय नोङो खोनासंदो। अब्ला नोङो खारग'नो हागोन। अब्ला नोङो थैनायनिफ्राय नोङो गगोन। अब्ला नोङो बासायजानो मोनगोन। नोङो जुदि गोसो गोरा जायोब्ला गावखौ मुर्ख लामायाव दैदेननाय जागोन। मुर्ख मानसिया गावखौ सानो जेरावबो आं होननानै। मुर्ख मानसिया गावखौ गासैयावबो गोरों गोरा हास्थायो। गावखौ गासैयावबो सिगां खालामो आरो गासैखौबो मिथिनो गोरों सानो। बेबादि मुर्ख मानसिफोरनि गोसोआ बेबादि गोरा। बेनिखायनो नों गोसो गोरा दाजासै। नों गोसो गुरै जादो। नों गोसो गुदुं जादो। नों गोसो सोलायदो। नों नाजावदो इसोरनि अननायखौ। अब्ला नोङो बासायजानायखौ मोनगोन। समाजाव जोङो जौगानोब्ला, जोङो गोग्गो समाज दानोब्ला
जोंनो सोलोंथाइ नांगौ। सोलोंथाइनि गेजेरजों समाजारि जिबनाव जोङो गोग्गो समाज जों दानो हायो। जिउआव बासायजानोब्ला गोसो सोलायनांगौ। जिउआव जोङो गोसो सोलायोबा थैनायनिफ्राय जोङो खारग'नो हागोन आरो जों बासायजानो हागोन। बेनिखायनो बे बाथ्रानि गेजेरजों इसोरा जोंनि जिबनखौ, मानसिनि जिबनखौ सोलायहोथोंसै आरो जों साफ्रोमनोबो इसोरा बोर होथोंसै। जिसु ख्रीष्टनि मुङै गोजोन्थों।